Hi guys, good morning. 9152 915246 नाम्बाराव नबजित नार्जारिनो जाहाथे गासैबो भट होयो। मिया लाइना बिराद बिजिमोन, दिनै पुरा फ्रि दोङो। जायफोर बिथांमोना होआखै, जायफोर बिथांमोना मिया होनानै लाइनखौ क्लियार मोनाखै, भटिंआ जायाखै, दिनै होफिननांगो। जोंनिनो बर'नि आंगो फिसा नबजित नार्जारिखौ जोङो DID लिटिल मास्टार्सआव देरहा होथारनांगोन। दिनै जाबाय रबिबार, गाबोन समबार, गाबोन फुंनि 9 बाजिसिम भटिं लाइना खुला थागोन। थाब थुब भट लागायनानै हो। जोंनिनो आंगो बर' फिसा नबजित नार्जारिनो जाहाथे गासैबो हारि धोरोम जेबो बासियालासे जाहाथे बयबो भट होयो। थाब थुब भट हो, बयबो प्रसार खालाम निजिनि फेसबुक पेजाव, निजिनि इउटुब चेनेलाव, गामियाव फन खालामनानै गावनि लोगोफोरखौ WhatsApp ग्रुपआव, फेसबुक ग्रुपनि जा फ्रेन्ड्सफोर दङ गासैखौबो भट होनो खावलाय। जों गासैबो खावलायनांगोन। बेफोरनो जाबाय जोंनि बर'नि खामानि। जों बयबो खौसे जानानै खामानिखौ मावनांगोन। बेनो जाबाय जोंनि दायित्व। सासे बर' हिसाबै डेन्स इन दा डेन्सआव जोङो नबजित नार्जारिखौ देरहा होथारनांगोन। जोंनि खामानि रायजोफोर प्लिज अननानै नबजित नार्जारि फंबायखौ जाहाथे देरहासार खालामथारो। जों इउटुबारफोरा गासैबो लोगो नांनानै प्रसार खालाम जे नबजित नार्जारिनो भट होनांगो। 9152 915246 नाम्बाराव दाबो सम दं। गाबोन समबार फुंनि 9टासिम टाइम दङ। थाब धुब लागायना हो। गामिनि मानसिफोरखौ बुं, गावनि गामिनि मानसिफोरनो जायफोरा रोङा भट होनो, सोरबा मिथियाबो, बिसोरनि फनखौ लानानै जोङो भट हो। आरो सोरनियाबा भट होनाया मिया जायाखै, गोबां खबर फैदों आंनिसिम। गोबाङानो होनदों जे रिंआनो जाया माथो होननानै। जेब्लासिम रिं जाया, रिं जानानै गावनो हारसिं दानना थाङा अब्लासिम फन खालामबाय था, जाहाथे मोनसेबो भट मिस जाया। जों बयबो खौसे जानानै नबजित नार्जारिखौ डेन्स इन दा डेन्सआव देरहा होथारनांगोन। रायजोफोर प्लिज अननानै भट होथार। एकदम देहायाव उफै गैया, सानबा जाबाय बिसिनानिफ्रायनो उथिनो हायाखैमोन। लोमजानाय, गगा मोननाय, गुजुनाय, ओंखाम मोजां जानो हाया, दुरबल, बिराद उइक जादों। एकदम बे सानबाया बिराद खस्थ' मोनदों। टेब्लेट जानानै डक्टरनो नायजानानै एसे मोजां मोनबाय। बेनिखायनो नबजित फंबायनो भट होनांगौखौ गोनांथि साननानै आङो होबाय। किजानि आंनि भिडिअखौ नायनानै 2-3 हाजारजन मानसिया जाहाथे भट हरो बे फंबायनो। बेनिखायनो आं खस्थ'ब्लाबो एकदम बिल्डिं सायाव फैनानै बरियासे भिडिअ बानायनानै दिनै होबाय। बिराद खस्थ' मोनदों। एकदम सानबाया मोजाङै जानो हायाखै, मोजाङै लोंनो हायाखै, मोजाङै उन्दुनो हायाखै। सानथाम एकदम रेगुलार मोजाङै आङो हराव उन्दुनो हायाखै खस्थ' मोननानै, गुजुनायनि थाखाय। गुजुनाय, गगा मोननाय, लोमजानाय ओरैबायदि उइक मोनदोंना, बिराद दुरबल मोनदों। रायजोफोर जायखियानो जाया जों भट होथारनांगोन नबजित नार्जारि फंबायनो दै।